जोंनि मानास ब्लकनि आफादगिरि गणेश चन्द्र बसुमतारिया थांनाय 30 जुन खालि UPPL आव बिथाङा जइन जादों होननानै जों मिथिबाय। बिथाङा थांनायाव जोंहा खुनु आपत्ति गैया, मानोना बिथाङा थांनाय 1 जुन तारिखनिफ्रायनो 11 तारिखसिम जोंनि मानास ब्लकनिनो लोगो आफादगिरि रेनजेन बर' बिथाङा चार्ज होनाय जादोंमोन, दायित्व होनाय जादोंमोन। आरो बे दायित्व लानानै मानास सेरफाङा जोंनि इनचार्ज रेनजेन बर' बिथाङा मानास सेरफां ब्लक कमिटिखौ बिथाङा सालायगासिनो दंमोन। आरो जोङो बेखौ दिनै बिथांखौ जों धिखार होनांगोन। निस्सय बिथाङा मानास ब्लकनि जिथु आफादगिरि गणेश चन्द्र बसुमतारि बिथाङा पार्टिनि आइडिय'लजिखौ बिथाङा मानियाबालानो बिथाङा खुनु रिजाइनेसन होआजासे बिथाङा गुबुन UPPL जइन जानायखौ जोङो एसे दुखु मोनदों। आरो बिथांनि जिहेतु बिथाङा दिनैहाय सासे एखुरा बायदिसो बिथाङा हारसिङैनो बिथाङा आफादगिरिबाबो हारसिङैसो बिथाङा UPPL जइन जानो खालामदों। बिथाङा रावखौबो लांफानो हायाखै। दा बिथांजों रावबो थांफाग्रा निस्सय मानास सेरफां ब्लकनि सासेबो सोद्रोमाया बिथांजों लोगोआव गैला। दा जोङो बेखौ जोंनि जिल्ला कमिटिनिफ्राय होखारनाय जाहैबाय, बिथांखौ बोख्लायनाय जाहैबाय जोंनि बिबाननिफ्राय। बिथाङा माखासे जाहोननि थाखाय हयथ' UPPL जइन जानायखौ जोङो रोखायै बुंनो हायाखैबाबो बिथाङा माखासे न'खरनि माखासे सुख'नो हायै रां दाहाराव गफबनानै दं होननानै जों मिथिदों। दा बेफोराव हयथ' बिथांखौ माखासे मानसिया बोननानै दिनै UPPL जइन लानायखौ जों निस्सय रोखायै बुंनो हायाबाबो बिथाङा बिदि मोनसे सन्देह जाथावथाव मोनसे जोंनि गेजेराव साननाय फैदों। जोंनि जिल्ला कमिटिनो आरो सेन्ट्रेलनि जोंनि बिबान होजानाय सानैसो सोद्रोमाखौ जोङो बेयाव बे मानास ब्लकखौ मोजाङै गोख्रों सालायलांनो थाखाय जोङो मानाव गेदेर जोंनिनो बिजनि जिल्ला BPFनिनो लोगो आफादगिरि कर्मेश्वर ब्रह्म बिथांखौ, लोगोसेनो सेन्ट्रेलनि CWC मेम्बार बुद्धिराम ब्रह्मखौ जोङो दिनैहाय बिथांमोनजों मानास सेरफां ब्लकजों थाफानानै बिथांमोनखौ बिथोन बायदि खामानि मोजाङै मावलांनो थाखाय बिथांमोनखौ जों दिनै भारबेलि अर्डार होबाय। जों आसा खालामबाय जाहाथे इयुनाव जोंनि मानास ब्लकनिफ्राय सासेबो जोंनि UPPL हाबनाय जोङो दिनैसिम नुहुराखै। बरन्स जोंनि गेजेराव गोबांथार BJP आरो UPPL मानसिफ्रा जोंजों जइन जानायखौसो जोंनि ब्लकजों जगाजग जाबाय थानायखौ जों मिथिगौ जे बिथाङा खुनु खहा खालामनो हायाखै। खारन बिथाङा जुदि खहा खालामनो हानाय राहा दंबा बिथांजों दिनै आफादगिरि हिसाबै बिथांजों लोब लोब मानसिफ्रा बिथांजों जइन जानायखौ जों नुहुरगौमोन, खिन्थु बेखिनिखौ जों नुवाखै।